लामाया जायगा बेरे फुंजानि था रुनानै जानो नागिरदों जोङो साजों। बेसेबा गोबाव जाबायमोन था जायैया, दिनै जानोसै आरो। संख्रि हालदै ओमफ्राय दैखौ ओमफ्राय जाबाय नै रेडि। एबार जानोसै जोङो। बारा जानो हाया, एसेल' जागोन। बरिया जाबाय। नैलायथो नै गुदुंथार। गुदुं टेस्टि। मर्निं ब्रेकफास्ट, मर्निंनि जानोसैलाय जोंहा। वाव, नैलायथो नै मोनबाय, मोनसिगोन। माथो नुब्लानो अराव संबावो। येस, वाव। खनसे हांग्रोदों, रुग्रोदों, ओमफ्राय हांदों, ओमफ्राय आरो संदों। देन्जार गोथाव जाखासिगोन बे। मोजां जाखादों। लेग पिस। ओमफ्राय लाफा ओंख्रिखौ नै लोगोफोर जानोसै लेग पिस। मा गायदे ओंखाम जादों आङो दै। बानलु Datang. aku nungguin. Dia belum. Aku nungguin. Aku dan deh. Ya? Udah. Oh.
चाइनिसफोरा बिदिखौनो मोनसे गथा सोयोना बिदिलाय Lu gila be. Jangan nggak. Oh, boleh. Ah, tasty. मोनसे जाबावनि र' So thank you so much guys.